खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ गुवाहाटीनि डायग्नोस्टिक सेन्टारखौ बेरामिफोरा आन्दोआव रेकर्ड खालामनायनि अजद होदों। बिखा सानायनि उनाव लेङाइ आफादगिरि जगदीप धनखारखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। गुवाहाटीआव खावनाय मुवा बेसादफोरजों लोगोसेनो सिखावखौ खादों पुलिसा। सनितपुराव आरपीएफआ 30 किल'ग्राम गान्जा बोखांदों। हाग्रा बिफाना सासे सुरां सिखारिजों लोगोसे मैदेरनि हाथाइ जब्द खालामदों। गावनि असे फिसायानो बिसि आरो फिसानाव एसिड सारदों। मेघालयआव खावनायनि दायाव केरालायाव खारखुमानानै थानाय सिखावा हमजादों। सासे बैसोगोरा आइजोआ अरजों खामथार जादों। आसामनिफ्राय भियेटनामाव 10,000 किल'ग्राम जोसा माइरं दैथायहरनो लादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गुवाहाटीनि बेलटला सारियालियाव थानाय आल्ट्रा केयार डायग्नोस्टिक सेन्टारनि सामलायगिरिनि बेरेखायै गोब्राब अजद सिखांदों। मिन्थिनो हानाय बादिब्ला बेरामिनि सायाव सीसीटीवीनि केमेराखौ बाहायनानै आन्दोयै रेकर्ड खालामनायनि अजद होदों बेरामिया। मख'नो गोनांदि सावस्रि फाहामनायनि थाखाय मिरुआव फैनाय आइजो बेमारिफोरनि बेरामखौ नायबिजिरनायनि थांखिजों गाननाय जि-जोमफोरखौ बोखारनो गोनां जायो। रिपर्ट बादिब्ला सासे आइजो बेरामिया फाहामथाय खान्थि खालामबाय थानाय समावनो सिरि रेकर्ड खालामदों होननानै अजद होदों आल्ट्रा केयार डायग्नोस्टिक सेन्टारखौ। बे जाथायनि उनाव आइजोआ हाथिगाव पुलिस थानायाव गसर थिसननाय जायो आरो बे अजदनि सायाव बिथा खालामनानै पुलिसआ सीसीटीवी खान्थिखौ सामलायनायनि थाखाय बिबान गोनां सासे सुबुंखौबो खायो। सोंनाय फिननायनि उनाव केमेराफोरनि डिजिटेल भिडिअ रेकर्ड दोनखोमानायखौ सिमान लायो। अदेबानि बे जाथायनि बागै गोख्रोङै नायबिजिरनोबो जागायो। हरखाबै बिखा सानायनि उनाव लेङाइ आफादगिरि जगदीप धनखारखौ रबिबारनि फुङाव गोदान दिल्लीनि एम्सआव थिसननाय जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला 73 बोसोर बैसोनि दैदेनगिरि जगदीप धनखारखौ फुंनि 2 रिंगायाव गाहाम देहानि थाखाय देहा फाहामसालियाव लांनाय जायो आरो आथिखालाव कार्डिय'ल'जि बिफाननि गाहाय डक्टर राजीव नारंगनि नायबिजिरनायाव क्रिटिकेल केयार इउनिटनि सिङाव नोजोर होगासिनो दङ। देहा फाहामगिरिफ्रा रोखा खालामनाय बायदिब्ला बे समाव देहा फाहामगिरि रोंग'साफोरनि मोनसे हानजाया बिथांनि सावस्रिखौ गाहाम फाहामथायनि थाखाय खाथिनिफ्राय नोजोर होगासिनो दङ। मख'नो गोनांदि लेङाइ आफादगिरि जगदीप धनखारनि गाहाम देहानि थाखाय मिरुनि सावस्रि मन्थ्रि जेपि नाड्डाया खौरां लानो एम्ससिम दावबायदों। गुवाहाटी बशिष्ठ पुलिसआ गंसे न'आव सिखाव खावनाय खौरांखौ मोन्नायनि 8 घन्टानि गेजेरावनो 7 सिखावजों लोगोसे गोबां मुवा बेसादफोरखौ जब्द खालामनो हादों। मिन्थिनो हानाय बादिब्ला 7 मार्च खालि टिहुआव थांनाय समावनो खावनायनि खौरां मोन्नायनि उनावनो नखरनि सुबुंफोरा एफआइआरखौ होनाय जादोंमोन। बबेखानि माखासे दुथांफोरा उत्तमनि न'आव हाबनानै सनि टिभि, फिथलाइनि थुरसि लथा, सेनेटारि आइटेम आरो सि-जोमजों लोगोसे गोबां बेसेन गोसा मुवा बेसादफोरखौ खावनानै लाना थांदोंमोन। बे खावनाय जाथायखौ नसुंसेनि नखरनि सासे सुबुङा फनजों खिन्थाहरनायनि उनावसो उत्तमनि नखरा मिथिनो मोननाय जादोंमोन, जायनि उनाव 112 नम्बराव कल खालामना रिपर्ट थिसननाय जादों होननानैबो मिथिमोननाय जादों। बेनि अनगायैबो बे जाथायाव पुलिसआ खानाय 7 दायनिगिरिफोरखौ फारियै उदालगुरिनि सुमन बसुमतारी, गलपारानि बिशाल दास, बशिष्ठनि नन्देश्वर रहां, चिपाझारनि दीप बनिया आरो लालमाटिनि बिबेक ब्रह्म होननानै सिनायथि होनाय जायो। दासान्दि पुलिसआ बे जाथायनि सायाव नायबिजिरनायजों लोगोसेनो बे जाथायाव सोमोन्दो गोनां गुबुन दायनिगिरिफोरखौबो संदाननो गोख्रों राहाबो लानाय जाबाय। सनितपुर जिल्लानि राङापारायाव रेलवे प्रोटेक्शन फोर्सआ गंसे दावबायारि ट्रेननिफ्राय गोबां बिबांनि गान्जा जब्द खालामनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला गासै 31.5 किल'ग्राम लिरथायनि गान्जाखौ रङिया मुरखंसेलेक पेसेन्जार ट्रेननिफ्राय चेक खालामनायाव मोननो हादों होननानै रिपर्टआव फोरमायदों। जब्द खालामनाय गान्जाखौ हाथाइनि बेसेनाव नोगोद 3 लाख रांसो जागोन होननानै मिथिहोदों। बे बिथिंखौ नोजोर होनानै सोरखारि मावफारियाफ्रा गान्जाखौ दावबायारि गाखोग्रा ट्रेनाव लांनानै गुबुन दाबसे जायगायाव दैथायहरनो नाजादों होननानै दाबि खालामदों। दासान्दि बे जाथायनि सायाव पुलिसआ गोख्रोङै नायबिजिरनायखौ जागायबाय।
श्राबन सयकियाजों दैदेनजानाय गाटांफानि हाग्रा बिफाना मोनानि समाव गोबाव समहालागै अपारेशन खालामनायनि गेजेरजों बारदुमसानि कारियाजानाव सासे सुरां सिखारिजों लोगोसे हायाव फबना दोननाय थाइनै मैदेर हाथाय बोखांनो हादोंमोन। पुलिसा खानाय दायनिगिरिफोरखौ बरदुमसानि कारियाजान मालटिरि स्लाम ओनसोलनि थागिबि भास्कल बेंग्रा होननानै सिनायथि होनाय जायो। बबेखानि हाग्रा बिफाननि मावसुमाफोरा मैहुर खालामनायजों लोब्बा थानायनि थाखाय भास्कल बेंग्रानि सायाव गोबाव समनिफ्रायनो नोजोर होबोगासिनो दङमोन होननानै रिपर्टआव फोरमायदों। दासान्दि पुलिसा खानाय दायनिगिरिफोरखौ कास्टडियाव लांनायजों लोगोसेनो बे जाथायाव सोमोन्दो गोनां गुबुन दायनिगिरिफोरखौबो खानो पुलिसा दासान्दि गोख्रों नायबिजिरगासिनो दङ। मुलुगनां आइजो सानखालि बङाइगाव जिल्लायाव मोनसे गिख्रंथाव जाथाय। मिथिनो हानाय बायदिब्ला जाहिदुल इस्लाम मुंनि सासे दुथां सुबुङा गावनि असे बिसि आरो फिसानि सायाव एसिड सारनानै गावखौनो पुलिसनि आखाइनिफ्राय खारखोमानानै दङ। एसिडजों सारजानानै भुगिनांनाय सुबुङा दासान्दि अबयापुरिनि देनाराम मेमरियेल हस्पिटालाव गावनि जिउजों जुजिगासिनो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। गुबैयै बे जाथाया नखराव दावराव दावसि जानायनि उनावनो जादोंमोन होननानै जायगानि थागिबि सुबुंफ्रा मिथिनो होदों। मेघालयआव खावनायनि दायाव फ्राय 2 बोसोर खारखोमानानै थानायनि उनाव केरेलानि सासे 28 बोसोर बैसोनि सिखावा खाजादों। खाजानाय दायनिगिरिखौ रन्जन बर' गेन होननानै सिनायथि होनाय जादों। मिन्थिनो हानाय बादिब्ला रन्जन बर' गेना 2 बोसोरसिम हमजानायनिफ्राय बारग'नायनि उनाव केरेलानि पेरेम्बापुरनि जिल्ला पुलिस गाहाय बैफ सक्सेनाजों दैदेनजानाय नायबिजिरग्रा हानजाया गेनखौ प्लाइवुड कम्पानियाव हमनो हायो। मख'नो गोनांदि 2020 मायथाइयाव मेघालयनि रिफै जिल्लानि नंफो पुलिस थानायाव मोनसे खावनायनि गसरजों लोब्बा दंमोन गेना आरो गावनि गिबि खाजानायनि उनाव पुलिसनि जिम्मानिफ्राय खारखोमालांनो हादोंमोन आरो बै समनिफ्रायनो खारखोमानानै दङमोन। मख'नो गोनांदि एर्नाकुलाम गामियारि पुलिसा गेनखौ खानायनि उनाव मेघालय पुलिसनो गथायना हरनायनि उनाव 2 बोसोर गोलाव नागिरनाया जोबदोंमोन। मिजोराम आइअसि भें फाइरेंटेंआव सनिबार बेलासि 3:30 रिंगासो समाव हरखाबै गिदिर अर नांनायनि जाहोनाव 89 बोसोर बैसोनि फाइलालि मुंनि सासे आइजोआ जिउ गोमानायजों लोगोसेनो गंनै न'आ आबुङै सिलिंखार जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला पियिसुआना आरो तांमावनि न'आव अर नांनायनि उनावनो हरखाबै साखाथिनि न'आवबो अरा गोसारलादोंमोन। गंनै नखराव गासै 4 सुबुङा थायोमोनब्लाबो गोख्रोङै थाबायनो हायै फाइलालिनि अनगायै गासैबो सुबुंफोरा खामानि मावनो थांदोंमोन। जाहोनाव न'आव हारसिङै थानाय फाइलालिखौ रावबो रैखा खालामनो हायाखैमोन। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन न'फोरावबो अरा गोसारलाहैनायखौ नुनानै साखाथिनिनो सासे सुबुङा जाथायसालियाव थांनानै अरखौ खोमोरनो दै सारलाहैदोंमोन। बबेखानि गंनै न'आ खामनानै सेवहांगार जानायनि अनगायै साखाथियावनो थानाय न'फोरखौ अर नांनायनिफ्राय खुनुरुखुमै रैखा खालामनो हायो होननानै रिपर्टआव फोरमायदों। गरसा आसामनि शिबसागर जिल्ला दिमौ ओनसोलनि सेभ एग्रिट्रेड प्राइभेट लिमिटेडनि हेफाजाबाव गासै सा 60 आबादारिफोरा आबाद मावनानै दिहुननाय जोसा माइरंखौ गासै 10,000 किल'ग्राम दैथायहरनो लादों। शुक्रबारखालि शिबसागर जिल्लानि आबाद बिफाना जोबोर गोजोननायजों भियेटनामाव दैथायहरनाय जोसा माइरंनि ट्राकखौ फिरफिला दैखांनानै जागायहोयो। शिबसागर आबाद बिफाननि एसिस्टेन्ट डाइरेक्टर अमृत सयकिया, महकुमायारि मावख'गिरि गणेश पहसुंगी, रुमि बरा, नीलाकी सयकिया आरो शिबसागर जिल्ला मार्केटिं बिफाननि मावख'गिरि निनुतपल महन्तमोनहा बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।